दायो जोङो नैबे दिनै बारा भिडिअ नायासै आं मा निउस फैदों मा मादों रिलिज लाखांनानै फैनानै जों मोनसे हटेलाव थांनो नागिरदों बावनो जानाय मानाय बुंहरखाबाय आदामोनखौ ओमफ्राय दिनै बावनो एक्सपिरियेन्सआनो होननांसिगोन औ लामाया गुजोब्बायलै सिलिगुरि थांग्रा लामायाबो अखा बुहुद बांद्राय अखानि थाखाय जायगा जायगा गाख्लाबजोब्बाय गोदान लामायानो बानायनायावबो एसे जि बुस्थुफोर होनांगौ खम जादों जानांगौ ओरैनोथ' हाइवेआ बिदि गुलाबाया अखाजों हाजार हेभि हाबाबो मेटेरियेलफ्रा खम जादों जानांगौ दा बे हटेलाव थांगोन थांनानै हस्पिटालाव दुगैयैया सप्तासेसो जाखाबायदां दैखौ मुगैनानै दुगैयैयानो डाइरेक्ट बे हटेलाव दुगैहैगोन ओमफ्राय संनानै खावनानै दोननो होखाबाय आरो थांबाय थानाय नोंथांमोननोबो देखायहैगोन आरो जायफ्रा बे हटेलाव बेरायफैनो गोसो बर'निनो मस्ट वेलकाम नै बिदि गुजोब्बाय नै लामाया दख्ल दाख्ला बहुद जायगायावनो आरो ब्रिजफ्राथ' बिराद गाज्रि जानानै दं ब्रिजनि हालोदखौ देखायनो हानो नोंथांमोना बेबायदि एकदम लाजाला जोब्बाय नै बिराद बोरैबा मोनबाय दुगैनो मोनैया थ' हटेलाव हाबफैबाय आं दुगैग्रोनानै लानोसै फ्रेश जानोसै ओमफ्राय जानाय आइटेमफ्रा मा मा दङ नोंथांमोना आं देखायनो थांगासिनो दङ माने जानायावबो ओरैबायदि स्पेसियेल मोनो जोंनि बर'फ्रानो संखायो नालाय आसामनि बर'बो दं बेंगलनिबो दङ थ' जबरदस्त ओंखायनो दुगैग्रोनानै लानि आं र' गस्ला गोदान गांसे बिखुनजोलै बिहाव बिखुनजोनि दुगैनानै लाग्रोनोसै आं आरामनो हट वाटारथ' नांला आंनो दै गुसुनो होनोसै नैबे कालरारनि टाइल्स सुग्राफोरखौ नुयो लेथ्रा नङा स्टेन्डार्ड दुगैखांनानै गामसा गानसै गामसा लानानै बेरायखायो नालाय आं टावेल लाबोनो बावबाय ओमफ्राय बिनि टावेलखौ इउज खालामथ'ला आं मानो होनबाबो नाइट स्टे खालामनाय जानाय नंला नालाय रेडि जाग्रोनोसै दुगैनोसै गामसाजोंनो क्लिन खालामसै ड्रायाराथ' थाखायो आंना ड्रायार होनानै थांसै दुगैग्रोनो थ' दुगैखांबाय आं दुगैखांनानै दा जानायनि हाबाफारि मा हटेल गोबाङा मिथिखायो गोबाङा मिथिया खिथागासिनो दं र' ओरैबायदि स्पेसियेल ओंख्रि लाग्रायानो बारा आइटेम बिहरासै नैथ' मिरामिससो ओरै बेदर बोरमा सालाद स्ट्रबेरि आइसक्रिम जाखांनानै खम लुबैदों बेयो गोसो सिङाव मोनजाया लुबैमाराखै होनदों नोङो स्ट्रबेरि फाइनालि दासो जाखां लोंखां ओइ आदामोननि रेस्टुरेन्टखौ नुलायबाय दा नोंथांमोना जोङो जिम्स मटेलाव हाबफैबावबाय हाथ'दोलै दे जिम्स मटेलाव जाबाय माने फैनानै बहाय माने लस मोननाय नङा आरोना थाफैयोब्लाबो सोरबाफोर जानाय मानाय कुवालिटि फुड मोनगोन कन्टेक्ट नाम्बारा बैयावसो दंमोन आं दा होगोन र' कन्टेक्ट नाम्बारखौ लास्टावहाय बै आदानि मेन रिसिपसन मेनेजारनि कन्टेक्टखौनो होगोन आं नोंथांमोननो लास्टावहाय होगोन आं र' थांग्रोनि दायो जिम्स मटेल जाखांबाय ओरैबायदि कुल बे एरियाया क'क्राझारनि दै मालिकआ आदा जिम्बुरामनि थांनोसै जों लकेसनजों ओमफ्राय जेबायदि बानायदों जोबोद मोजां ओरै माबायदि नाहरनो हागोन ग्रिनारि फुरा आरो बिदिनो ग्रिनारि गोजा बेरायनोब्ला पेट्रल पाम्पबो दं बै खाथियावनो आं दाख्लैबो देखायखाबाय एक्सप्ल'र रिसिपसनाव नै बिदिनो डाइरेक्टबो गाखोजायो हटेलनिया माने थानायनि आरोना गाहायाव जानायनि जाबाय
तो जाखांबाय लोंखांबाय बिनिफ्राय दायो फैबाय रुमावहाय मोनफैबाय। जोंना गथ'आ एसे उदैया दुनानै दं दायो। जिखुनु जा आं नैबेखौसो खिथानो आं दहाय बुंदोंमोन नालाय कन्टेक्ट नाम्बारखौ होनानै होगोन। जोंहा जिम्स मटेलनि आदा जिम्बुराम मालिकआ क'क्राझारनि, नाथाय मेनेज खालामनो मेनेजार गोबां दोनो आरोना, जोंनि बर'फोरबो दङ, बर'फ्रानो मेन। ओमफ्राय गोबांहा सोङोना हटेलफोर देखायोब्ला दा कापोल फ्रि नोंगोना नङाब्रा, थानो मोनगोना मोनाब्रा जरा। थ' हटेला थानो बिराद मोजां, बियो लाक्जारि आरो बुहुद निट एन्ड क्लिन। जायगायाबो इभेन सिङावल' निट एन्ड क्लिन नङा, बायरायावबो गोबां साफा। ओमफ्राय बर'नि संनायफोर मोनजागोन, जोबोद गोथाव गोथाव संबाय आदामोना बर'फ्रा। दिखिया जुलि जोंनिबो दङ। दा बेबायदि जायफ्रा आन्डार एज नङा, 18 इयार्सनि गाहायनिया माने जरा थानो मोना। बावल' नङा, गुबुन गुबुन हटेलावबो बे आजिखालि रुल जाखाबाय। 18 बोसोर 19 बोसोरनि गाहायनिया जरा थानो मोना। बाखि जायफ्रा मेचियर आइडि कार्ड गावबागाव प्रभाइड खालामनानै थाफैनो हायो, स्टे खालामफैनो हायो। आरो जायफ्रा लोगोफोरजों फैयोबा लोगोफोरजों फैनायनिबो मोजां आरोना। ओरै बेंगलाव माखासे माने मोजां मोजां जायगा दं बेरायनो। नेसनेल फरेस्टफोर दङ, ओमफ्राय इभेन भुटानफोरजोंबो दङ, फनसिलिंखौ गारनानैबो गोबां बेलेग बेलेग जायगा दङ। थ' फैनो हायो, स्टे खालामफैनो हागोन बेवहाय। पार्किं एरियायाबो एभेलेबेल आरो जिरायनो बेलासियाव टाइम पास खालामनोबो बिराद मोजां, जायगाया गुवारनो। थ' बेबायदि मैगंबो गायो बिसोरो। मैथा ओंख्रि, मैथा बांगाल माबा माबि जानोबा मोनबावगोनसो। आंबो मैथा बांगाल खानानै लाबोखांबाय दहाय, माने आदामोनाव गावसिनावनो बिनानै मोनबोबाय आरोना। ओरै बेंगलाव मैथा बांगालखौ मिथियानो गोबाङा। दा जों फैनानै गामियाव फैदों आरोना, जों जे जायगायाव थायो डिउटि एरिया बाव थाथ'वासै, रावबोथ' गैया नालाय बेवहाय। ओमफ्राय नाम्बारा आं दहाय होननाया नै, जाय जायनो मालाबाफोर इमारजेन्सिफोरखौसो नांगौ जायोब्ला निस्सय कन्टेक्ट खालामनानै फैनो हागोन, बा बेरायथावथावबो फैनो हागोन, भिजिट खालामफैनो हागोन। बर'निनो नालाय डेभेलप जानांगौ। थैंक यू वेरी मच फॉर वाचिंग, लव यू। यहीं पे, यहाँ पे और दूसरा लोकेशन में भी मैं थोड़ा सा फ़ोटो शूट भी करने वाली हूँ। डियर व्यूअर्स, आप लोगों को देख के कैसा लगा आप लोग कमेंट्स करके मुझे बता सकते हैं। अभी जाके हम लोग रेस्टोरेंट में कुछ खा लेंगे, खाने पीने के बाद हम लोग यहाँ से वापस जाएंगे। टाटा बाय बाय, तब तक के लिए आप लोग के साथ मिलेंगे फिर से दूसरा नेक्स्ट वीडियो पे।